मैया दाखालिसो इसिबां मिनि खुसियाव दङमोन जोंनि जिउआ। सोमदोन आरो आंखौ फिन खनसे लोगो मोनफिन होदो आदा। खेबसेबाव थांना थाबावनायनि राहाखौ होदो। दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ जोबजासिम नाय। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन, बेनिखायनो नैबे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै गोदान हाबसन फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय। बिदिब्ला फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि JVNS फिल्म प्रडाक्शननि बेनारजों दिहुनजानाय जौमोन गोदान बड' मुभि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला नैबे भिडिअआव नायनानै लादो। बे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों सोमदोन, अनसुमै, सनजित, अनारि, निरिबिलि, बाबुल, दशरथ, मिना आरो गोबां दं। लोगोफोर, बिथांमोना दासिमबो बे भिडिअनि फुल आपल'ड खालामथ'वाखै। बिथांमोना अलरेडि बे भिडिअनि ट्रेलारखौ आपल'ड खालामनानै होबाय। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन आरो आं बिथांमोननि भिडिअनि माबाफोर आपडेट मोनोब्ला आरोबाव आंनि चेनेलाव खनसे आपडेट खालामनानै होफिनगोन। नैबे भिडिअनि स्ट'रि आरो डाइरेक्टेडआनो जादों सोमदोन बर'। दानि गथ'फोरा मा जाजोबगोथाय? उन्दै गिदिर जेबो सिनाया, खालि लोंनाय जानायल'। दानि गथ'फोरालाय मा बर' फरायसा आफाद, मा बर' थुनलाइ आफाद जेबोखौनो मिथिला जालांबाय। बिथांमोननि नैबे गुसुं ट्रेलारखौ नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन। लोगोफोर, बे बोसोराव ओंखारनो गोनां लोगोफोर, नोंथांमोना नायनो थाखाय बयबो थियारि जानानै थादो। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ एबा ट्रेलारखौ नायनो थाखाय बिथांमोननि रेगा प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनो नांगोन आरो बिथांमोननि नैबे भिडिअखौ दासिमबो नायाखै अब्ला नायनानै लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होदो आरो बिथांमोननि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव गोदानै गोदान हाबसन फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअनि आपडेटखौ बयनिख्रुइबो सिगांसिन नुनाय बायदि बेल आइकनखौ अलआव क्लिक खालामनानै लादो।